हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलेब्रिटिज इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो आगोमा रुवाटि बर' सिरियालनि पार्ट 17नि सायावहाय आपडेट्स लानानै। स' लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो। लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट्सआव सोंहरदोंमोन आगोमा रुवाटि बर' सिरियालनि पार्ट 17खौ माब्ला लाबोगोन एबा माब्ला आपल'ड खालामगोन होननानै। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो आगोमा रुवाटि बर' सिरियालनि पार्ट 17खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दंखायोना लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां लोगोफोर जाय बिथांमोना आगोमा रुवाटि बड' सिरियालनि पार्ट 17खौ नायनो थाखाय नेनानै दंमोन। स' लोगोफोर आगोमा रुवाटि बड' सिरियालनि पार्ट 17खौहाय बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेला आपल'ड खालामबाय लोगोफोर नोंथांमोना जाय आगोमा रुवाटि बड' सिरियालनि पार्ट 17खौहाय नायनो थाखाय नेनानै दंमोन नोंथांमोना दायो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। बिथांमोना अलरेडि पार्ट 17खौहाय आपल'ड खालामखाबाय लोगोफोर। आरो नोंथांमोना जाय आगोमा रुवाटि बड' सिरियालनि पार्ट 17खौहाय नायखांबाय नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर नायखांनानै माबायदि मोनदों। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जाय आगोमा रुवाटि बड' सिरियालनि पार्ट 17खौहाय नायखांबाय नोंथांमोना दायो पार्ट 18खौहाय नायनो थाखाय नेनानै दं जानांगौ एबा एक्साइटेड जानानै दं जानांगौना लोगोफोर। आसा खालामो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेला आगोमा रुवाटि बड' सिरियालनि पार्ट 18खौबो थाबैनो आपल'ड खालामगोन। लोगोफोर ओरैनोथ' बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेला आगोमा रुवाटि बड' सिरियालनि गासै पार्टफोरखौ साननै एबा सानथामनि गेजेरावनो हगारखायो। स' लोगोफोर नोंथांमोना जाय आगोमा रुवाटि बड' सिरियालनि पार्ट 17खौ नोंथांमोना दाबो नायाखै नोंथांमोना बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव थांनानै नायदो लोगोफोर। आरो जाय नोंथांमोना पार्ट 18खौ नायनो थाखाय नेनानै दं नोंथांमोना साननैसो नेना थाथ'दो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।